खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय लोगोफोर दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो दिनै आं मा सङो मा जायो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन थ' नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर आङो जि सुखांबाय दुगैबाय दा स्टार्ट खालामनोसै संनायखौ थ' नायलांदो लोगोफोर नै दिनै बेखौनो जानोसै हासबेन्डखौ बेखौ साफा खालामनो होनोसै आरो आङो नै दाउ गोदाखौ मानि बे मटर आलु मा बुङो फुलकबि गाजर बेखौ मिक्स मोनसे भाजी बानायना लानोसै बिनिफ्राय नै फुलकबिखौ आं बेवहाय एक्सट्रा दोनदो बेखौ एसे बेलेग बानायगोन नै फान्थावबो थाइसे लादो बेखौबो बेलेग बानायगोन लोगोफोर थ' आङो भाजिनि थाखाय मस्ला रेडि खालामनानै लाखाबाय सामब्राम हाइजें फानलु दा देनोसै दायो आङो बे मिक्स भाजिखौ संग्रोनोसै Deng लोगोफोर नै आं दिनै मा जानो संगोन होननाया दायो नै आंनि संनाय आइटेमफोरा रेडि जाबाय लोगोफोर दायो जानोसै आं बे थोरसिनिफ्राय खोन्थानोसै नै बेयो फानलु बाथोन दुन्दियाजों बिट लादों गाजर फान्थाव बरा ओमफ्राय लिबुबो लादों लोगोफोर बिनिफ्राय नै बे मोनसेया फुलकबि पक'रा आरो बे मोनसेया आलु पक'रा बिनिफ्राय पापर लादों ओमफ्राय नै ना लादो बिनिफ्राय बेवहाय दङ नै बेयाव निरामिस सबजि दङ आलु मटर गाजर फुलकबि मोनसे लाब्रा बानायदों बिलाहि होनानै दालि ओंख्रै बे लाफा ओंख्रै लकेल दाउ भाजी लोगोफोर दायो जों जानि संनाया रेडि जाबाय उखैबायबो एसे गोबावबो जाबाय नालाय लोगोफोर जानाय समाबो दायो नोंथांमोना जोंनि जानायखौ अननानै एसे नायलांबाय थादो लोगोफोर जों जानोसै लोगोफोर नै जानोसै आङो लाफा ओंख्रिखौ जाना नायग्रोनोसै टेस्ट खालामना लाफा ओंख्रि दालि ओंख्रि संनायानो जाबाय आंना फिसालाया गगा मोनदो नालाय बिनि थाखाय लाफा जायानो बिनि थाखाय दालि संदोंमोन होनब्ला जोंबो बिमा बिफायाबो जाफानोसै होननानै दालिखौबो लानाय जाबाय आरो जों एक्सट्रायै लाफाबो एसे संना लाबाय लोगोफोर दा आं लाफादों बोरै जादों टेस्ट खालामनो नायनोसै लाफाया बरिया जादों
फान्थाव बरा फानलु बाथोनखौथ' आरो मा बुङो दुन्दियानि दिन फानलु बाथोन जायाबाथ' मोजां मोना ना फानलु बाथोन जानो लुगैखायो बिदिनो फानलु बाथोनबो खालामबाय दालि गाजर चाटनी Buta baju nalar, saya yang sama ukuran itu dia mana, dah sana macam mana lagi dia mana.
लोगोफोर जानानै गोथाव मोनबाय मोजां नांबाय उखैबो होलाबाय संनायल' लाबोबाय थायो जानायखौबो दिनै एसे दिन्थिनोसै होननानै